2006 मायथाइनि हाग्रा मोनथाय आयेन बायदियै बेरसि ओनसोलनि सिङाव 632 था नखरफोरा हानि फोरमान बिलाइखौ थांनाय 29 एप्रिलाव मिया मोननो हाबाय। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बेरसि ओनसोलनि सिङाव थानाय 10 था एबारसिनि सिङाव थानाय 632 था नखरफोरनो हानि फोरमान बिलाइखौ मिया राननानै होनाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो बाहागो लायो दिकियाजुलिनि एमएलए आरो आसाम मन्त्रि अशोक सिंहाला, लोगोसे बिटिआरनि डिप्युटि सिएम गबिन्द बसुमतारी बिथाङा आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि आनन्द दैमारि, एबसुनि बोसोनगिरि खुंख्रा सोरगियारि, सुबुं फोनांजाब नेहाथारि अबिद नार्जारि आरो सनितपुर जिल्लानि डिसि देबकुमार मिश्र, एडिसि बिटिआरनि इएम नीलय सोरगियारि बिथांजों लोगोसे गोबां मेलेमजिबिफोरा बे हाबाफारियाव मैखोमै बाहागो लाफैनायखौ जों नुनो मोनो। गेजेर ओनसोलनि बालाबारियाव खाथि खाला थानाय जिखिनि फरेस्ट ओनसोल रायजो जानाय बर' रायजो राजाफोरा बिथांमोननो हानि पाट्टा होनाय जाबाय। आसलते बे फरेस्ट ओनसोलाव फरेस्ट एक्ट मथे हा मोननाङामोन। खिन्थु जोंहा भाग्यानो मोजां जे 2005 मायथाइयाव भारत सरकारा फरेस्ट एसटि आरो ट्रेडिशनेल फरेस्ट वाइल्डलाइफ एक्ट होननाय आयेन पास खालामनाय, जाय आयेननि गेजेरजों 2005 मायथाइनि सिगाङाव फरेस्ट ओनसोलाव रायजो जानाय सुबुंफ्रा हा मोननायनि बेब'स्थाखिनि खालामबाय। आरो बे मथे लोगोसे आसामनि आथिखालनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा थांनाय निर्बाचननि सिगां रायजो राजानि सिगाङाव खोथा होदोंमोन जे सरकार दायोबो बिथाङा आसामनि गासै जायफ्रा बैध नागरिक बिथांमोननो हानि पाट्टा होगोन, हा मोनथायखौ होगोन होननानै। आरो दिनै बिथाङा जिखिनि प्रतिश्रुति होदोंमोन बेखौ दिनै पालन खालामबाय। मानोना दिनै धेकियाजुलि ओनसोलनि सा ओनसोल गुदि फरेस्ट एलेकाबाबो बेहाय इतिमध्य हा गोबांनो होनाय जाबाय। दिनै माखासे बिनि सिगाङावबो होखांबाय आरो किसु बाखि दङ बिथांमोननोबो होनाय जागोन। जों आसा खालामदों बे धेकियाजुलि ओनसोलनि सा बाहागोआव फरेस्ट ओनसोलाव रायजो जानाय साफ्रोमबो हानि पाट्टा मोनगोन। आरो हानि पाट्टा मोननाय माने जों स्थायि भाबै थांना थानो हानायनि मोन्थाय मोननाय। खारन जों ट्राइबेल मानसिफ्रा आबादारि मानसि गोजा आरो आबाद मावनो थाखाय जोंनो हा नांगौ। बेनिखायनो जों ट्राइबेल मानसिया हा गैयाबा थांना थानो हाया। दा जोंनो थांना थानायनि राहाखौ होबाय आरो जोंनो स्थायि भाबै जेबो गिनाङा जासे खारनांसिगोन नामा माबानांसिगोन बेबायदि मोनसे सन्देह खालामनाय बेबायदि अबस्थानिफ्राय जोंखौ बासायबाय। बेनिखायनो जों आसाम सरकारनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि गिबि मन्त्रि बिथांखौ साबायखर होदों। दिनैनिखौ डिटेल्सआव बेसेबां दासिमहालागै मोनाखै, खिन्थु जों जेसेबां आसा खालामदों दा जिखिनि होबाय बाखि गोबां दंबावो, खिन्थु बिथांमोननोबो गासिबो होनाय जादों। दिनै बेबायदि हा पाट्टा होबाथ' एभिक्सन जानाय प्रश्नआनो फैया। प्रसाराथ' जायो, प्रसार खालामगासिनो थागोन एभिक्सन जागोन हायगोन होननानै, खिन्थु बिनि गेजेराव हानि कागजखौ होगासिनो दं। आरो हानि कागज होबाथ' एभिक्सन खालामनाय प्रश्न फैया, खारन बे मोनसे पार्मानेन्ट थांना थानो हानायनि मोनसे सार्टिफिकेट जायो। बेखौ खालामनाय जागोन, बे खालामबाय थागोन पर्यायक्रमै। इतिमध्य सतिया समस्तियाव गोबां बाखि दंबावो हानि पाट्टा, खिन्थु बिश्वनाथ समस्तिनि भितरथ' फ्राय जोब्बाय। बे गहपुर साइडथिंबो होनाय जाबाय। बेवहायबो सतिया समस्तिनि भितरावबो किसु एरियाखौ होनाय जाबाय, किसु गोबां बाखि दङ, खिन्थु बेखौबो होनाय जाबाय। एक्सुवेलि प्रप'ज होनना बुंदों, खिन्थु दासिमहालागै बे पार्मानेन्ट बा स्थायि बिदि वाइल्ड लाइफ होननानै दासिमहालागै होनाय जायाखै। जास्ट प्रप'जाल होदों, जायाबो जानो हागौ सरकारा खिन्थु रिकगनिसन होआखै दासिमहालागै। बेनिखायनो जों आसा खालामदों जे जिखिनि एरियाखौ वाइल्ड लाइफ होननानै प्रप'ज खालामदों